खुलुमबाय गोजोन फुंबिलिनि बयनिसिमबो गाहाम हामलायनायजों लोगोसे नोंथांमोनखौ आंनि एसबी बड' निउज चेनेलाव बयखौबो बरायबावनाय थाबाय आं सिबिरानि ब्रह्म नोंथांमोननि थाखाय आं फिन गोदान खौरां लानानै फैबावबाय आसा खालामो खौरांखौ नोंथांमोना जोबजासिम नायलांगोन केनाराम बर' आरो डिम्बेश्वर मुसाहारिनि जाथायखौ नोंथांमोनहा बावबायना जेराव केनाराम बर' होननानै आसाम पुलिसा डिम्बेश्वर मुसाहारिखौ एनकाउन्टार खालामदोंमोन बै समनिफ्रायनो केनाराम बर'आ गैया जानानै दंमोन पुलिसनि नोजोरनिफ्राय गोलाव सम गोमानानै दंमोन केनाराम बर'आ दा पुलिसनि आखायाव हमजानो गोनां जाबाय बरपेटा पुलिसा गोख्रोङै संदाननानै तिनसुकियानि सदियानिफ्राय केनाराम बर'खौ हमनो हाबाय रायखांनो गोनांदि थांनाय 31 मेयाव बरपेटानि शक्तिनगराव एसबिआइनि कास्टमार सार्भिस सेन्टाराव गंसे पालसार बाइकजों फैनानै सानै दुथांफोरा एजेन्ट शाह आलमखौ पिस्तल दिन्थिनानै रां दाबि खालामफैदोंमोन जाय खौरांखौ फोसावनायबो जाखादोंमोन रां लुथिनो फैनाय दुथांफोरनि मादाव सासे डाकाति फाजल आलिया रायजो राजानि आखायाव हमजादोंमोन बेनि उनाव पुलिसनि आखायाव गथायनानै हरनाय जादोंमोन आरो गुबुन सासेया गरथाम गरब्रैसो गुलि गावनानै पालसार बाइकजों रायजो राजानि आखाइनिफ्राय खारग'लांदोंमन जाय डाकातिया खारग'लांदोंमन बेनो केनाराम बर'मोन होननानै पुलिसा फोरमायथिदों बरपेटायाव बे लुथिनाय जाथाय जानायनि उनावनो पुलिसा गोख्रोङै संदानबाय थानायनि गेजेरजों लुथिनायनि दायाव केनाराम बर'खौ तिनसुकियानि सदियानिफ्राय हमनो मोनबाय आरो केनाराम बर'आ बेबायदिनो गोबां लुथिनाय जाथायफोरजों लोब्बा दंमोन होननानै पुलिसा मिथिहोदों रायजोआव नेशनेल एडुकेशन पलिसि 2020 खौ बेखेवबाय थांनाय माखासे सान सिगां बे पलिसिखौ आसाम सोरखारा बेखेवनानै होदों गोदान सोलोंथाइ खान्थिया रायजोआव जानायनि उनाव मेट्रिक आनजाद थागोना थाला बेयो फरायसाफोरनि सोंथिमोन बेनि सायाव रोखायै फोरमायथिनानै होदों गिबि मन्थ्रि बिथाङा फोरमायथिदों दि बे बोसोरनिफ्राय मेट्रिक आनजाद होनाय जेबो थानाय नंला गुबुन थाखोनि आनजादफोरा जेरै जायो थिग बेबायदिनो थाखो 10 नि आनजादाबो जागोन फरायसालि सिङावनो आनजादा जागोन होननानै फोरमायथिदों नाथाय मेट्रिक आनजाद बायदि बेखौ एसेबां गोनांथि होनाय जानाय नंला बेनि अनगायैबो थाखो 10 नि उनाव थाखो 11 आरो 12 फरायनो थाखाय सिगांनि बायदि जेरैबायदि मुं थिसननो गोनां जायोमोन बेबायदि जानाय नंला होननानैबो फोरमायथिदों बिथाङा नाथाय थाखो 12 आव बोर्ड आनजाद जागोन अदेबानि सिगांनि बायदि हायार सेकेन्डारि फाइनाल आनजाद जागोन बेनि अनगायैबो नेशनेल एडुकेशन पलिसि 2020 आव हायार सेकेन्डारि काउन्सिल आरो सेबा जयैनो मोनसे फसंथान जासिगोन नाथाय रावबो मावथिफोरनि साख्रिया थांनाय नङा होननानैबो रोखायै बुंथिदों डक्टर हेमन्त बिश्व शर्मा बिथाङा 5 जुन मुलुगनां आबहावा सानाव बिफां लाइफां गायनो थांनायावनो दुथांफोरा गुलि गावफैदों जायजों सानै सुबुङा जिउ खोमानो गोनां जादों बे गुलि गावनाय जाथाया आसाम अरुणाचल सीमानि धेमाजि जिल्लानि पानबारियाव जादों रिपर्टनि बायदिब्ला मुलुगनां आबहावा सानजों लोब्बा लाखिनानै ओनसोलनि माखासे सुबुंफोरा बिफां लाइफां गायनायनि हाबाफारि लादोंमोन जेरावनाखि 7 सुबुंफोरा बिफां लाइफां गायनो थाखाय थांग्रोदोंमोन बेयावनो सिनाय मोनै हाथियार लानाय माखासे सुबुंफोरा फैनानै गुलि गावफैदों जायजों जायगायावनो सासे सुबुंनि जिउ खहा जादों बिथांनि मुङा बगा चुटिया बिथांनि अनगायैबो 7 सुबुङा जोखोम जादोंमोन आरो 7 दासिमबो गोमानानै दङ जायनाखि जोखोम जानाय 3खौ देहा फाहामसालियाव थिसननाय जादोंमोन बिथांमोन 3नि मादाव सासेया देहा फाहामसालियावनो जोबथा हां लादों जोखोम जानाय 3नि मुङा फारियै मनितु गगै पुष्पा गगै आरो आखनि गहाय फोरमायथिनो गोनांदि मनितु गगै बिथाङा देहा फाहामसालियाव जोबथा हां लादों जाथायखौ लानानै गोख्रों रावजों सोंखारिदों सोलोंथाइ बिफाननि मन्थ्रि डक्टर रनज पेगु बिथाङाबो जायनाखि सिमाखौ लानानै आसाम आरो अरुणाचलनि गेजेराव गोलाव समनिफ्रायनो दावराव दावसि जाबोबाय थादों बेनिखायनो गावथारनाय जाथायखौ अरुणाचलनि सुबुंफोरा फैनानै खालामफैनायनि सन्देह खालामदों आरो बिफां गायनो फैनाय समाव गोमानाय आसामनि 3 सुबुंफोरखौबो लांखारनायनि सन्देह खालामदों हायार सेकेन्डारि फरायसाफोरनि थाखाय गोजोनथाव खौरां गोलाव सम हायार सेकेन्डारिनि फिथाइखौ फरायसाफोरा नेनायनि उनाव दिनै गमामायैनो फरायसाफोरा गाव गावनि फिथाइखौ मोननो हासिगोन दिनै हायार सेकेन्डारि फाइनाल आनजादनि फिथाइखौ फोसावनानै होगोन आसाम हायार सेकेन्डारि एडुकेशन काउन्सिला दिनै फुंनि 9 रिंगायाव हायार सेकेन्डारि आनजादनि फिथाइखौ फोसावनानै होगोन रायजोनि गिबि मन्थ्रि डक्टर हेमन्त बिश्व शर्मा बिथाङा फोसावदों बे खौरांखौ रिजाल्टखौ मोनगु वेबसाइटनिफ्राय मोननो हागोन बेनि मादाव ahsec.assam.gov.in नङाबा indiaresults.com नङाबा assamjobalerts.com नङाबा iresults.net आरो exam.etc.com बेफोराव मोननो हागोन उदालगुरि पुलिसा 7 जुवारिफोरजों लोगोसे हाथियार आरो गोबां रां हमनो हादों उदालगुरि पुलिसा जुवानि हेंथायै दैफाङाव सिग्रोमदोंमोन जेराव 7खौ हमनो हादों हमजानाय 7 जुवारिफोरनि मुङा फारियै लहित बैश्य इन्द्र महन बसुमतारी अपूर्व सरकार सिदार ब्रह्म रबिराम ब्रह्म आश्विनी बरुवा
मतिनुर रहमान आरो नयन दास। अदालगुरि पुलिसा फोरमायथिनाय बायदिब्ला 7 जुवारिफोरखौ हमनो हानायजों लोगोसे 1,85,000 रां हमनो हादों। लाइसेन्स गोनां गंनै सिलाइबो हमनो हादों आरो बेनि गुलिफोरबो हमनो हादों। गंगु साखा खब्रै गारिजों लोगोसे गंनै स्कुटार, गंसे मटरसाइकेल आरो गं 8 मबाइलखौबो बोखांनो हादों होननानै अदालगुरि पुलिसा मिथिहोदों। बिटिआरनि बायजोनि बर'फोरनि गेजेराव फिन गोदान आफादनि जोनोम। बिटिआरनि बायजोनि गं 2 जिल्लायाव माबोरै जौगानाय लाबोनो हायो आरो बर' हारिनि जेंनाफोरखौ सुस्रांनायनि थांखिजोंनो गोदान आफादनि जोनोम। गोदान आफादनि मुङा इउनाइटेड बड' पिपल्स फेडारेशन, सुंद'यै UBPF। गोदान आफादनि गाहाय नेहाथारि डक्टर बाबु बर'आ फोरमायथिनाय बायदिब्ला बे गोदान आफादनि गेजेरजों बिटिआरनि बायजोनि गं 2 जिल्लायाव माबोरै जौगानाय लाबोनो हागोन आरो बर' हारिनि जेंनाखौ सुस्रांनायनि थांखिजोंनो UBPF आफादखौ दानाय जादों आरो बे आफादनि गेजेरजों बर' हारिनि गांनाय उखैनायखौ सुस्रांनो नाजागोन होननानै बुंथिदों बिथाङा। बेनि अनगायैबो बिथाङा फोरमायथिबावदों दि जायनाखि UBPOनि गेजेरजों BKWSC खौ लाबोनाय जादोंमोन, नाथाय बिथांमोनखौ जाफुंसारनायखौ नुनो मोननाय जायाखै। मोनसे जिल्लायावल' बांसिन जौगानायखौ नुनो मोननाय जादों। BKWSC आव 22 जिल्ला दं, जेराव मोनफा जिल्लानिफ्राय सासे एपइन्ट खालामनांगौमोन, नाथाय धेमाजि जिल्लानिफ्रायनो सा 9खौ एपइन्ट खालामदों, नाथाय गुबुन जिल्लायाव गैया होननानै फोरमायथियो बिथाङा। लोगोसे डक्टर बाबु बर'आ फोरमायथिबावदों दि BKWSC आव समान जौगानायखौ लुबैदोंमोन, नाथाय गं 2 जिल्लायाव समान जौगानायखौ नुनो मोननाय जायाखै। BKWSC नि थाखाय 13 कौटि बा 20 कौटि जि राङानो फैयाथों मानो, बेनि मादाव बांसिनखौनो अदेबानि 70% धेमाजि जिल्लायाव बाहायदों। गुबुन जिल्लायाव 5 लाख 10 लाखनिबो जौगानायनि खामानि जायाखै आरो बेनि अनगायैबो गोबां बेबायदिनो जेंनाफोर होननानै फोरमायथिदों। आरो काउन्सिलनि जौगानायनि सायाव गासैबो जिल्लानि दैदेनगिरि मेलेमजिबिफोरजोंबो सावरायनाय जादोंमोन, नाथाय गुबुंले नुनाय जादों, जायनि थाखाय गोदान आफाद इउनाइटेड बड' पिपल्स फेडारेशनखौ दानाय जादों होननानै मिथिहोदों बिथाङा। बेनि अनगायैबो बिथाङा फोरमायथिबावदों दि BKWSC नि गाहाय मावख'खौ अदेबानि हेड अफिसखौ सोरखारा थांखि लानाय बायदि गुवाहाटियाव जानायखौनो लुबैयो, नाथाय गुवाहाटियाव खामानि मावनो थाखाय सासेबो सुबुं थाया। सिमेन्ट सापरियावसो फैनो गोनां जायो। मोनसे सागानि थाखाय हाइलाकान्दि करिमगन्जनि सुबुंफोरा 200 किल'मिटार जानथायसिम फैनो गोनां जायो आरो बेफोर जेंनाखौ UBPOआबो जेबो बुंनो हाला। बेनिखायनो बर' हारिनि जौगानायनि थाखाय आरो बर'फोरनि जेंनाखौ रोखा-रोखायै बुंनो थाखायनो गोदान आफादखौ दानाय जादों होननानै फोरमायथिदों बिथाङा। क'क्राझार जिल्लायावबो आयुष्मान भारत कार्ड राननाया जागायजेनबाय। 6 लाखनि गोबां मुलाम्फायारिफोरनो आयुष्मान भारत कार्ड राननायनि हाबाफारिया मैयानिफ्राय क'क्राझार जिल्लायाव जागायजेनबाय, जेराव बाहागो लादों MLA लरेन्स इस्लारि बिथाङाबो। क'क्राझारनि डिपुटि कमिशनार कनफारेन्स हलाव मुलाम्फायारिफोरनो बे कार्डखौ राननानै होनाय जादों। गरिब दुखुथिया सुबुंफोरा जाहाथे 5 लाख रांसिम बेसेन नाङै फाहामथाय लानो हायो, बेनि थाखायनो बे आयुष्मान भारत कार्डखौ रानदों। क'क्राझार जिल्लायाव क'क्राझार डिस्ट्रिक्ट एडमिनिस्ट्रेशन आरो डिस्ट्रिक्ट हेल्थ सार्भिसनि बानजायनायाव खुंजानाय हाबाफारिनि गेजेरजों बे कार्डखौ राननानै होनाय जादों। क'क्राझार जिल्लानि 6,97,000 मुलाम्फायारिफोरनि थाखाय अनलाइन रेजिस्ट्रेशन खालामनाया जागासिनो दं होननानैबो मिथिहोदों क'क्राझार जिल्ला बेंगिरि बर्नाली डेका बिथाङाबो। उड़िष्याव फिन रेल जाब्रबथाय। उड़िष्यानि बालासराव गिख्रंथाव रेल जाब्रबथाय जानायनि उनाव उड़िष्यानि बारघर जिल्लायाव फिन रेल जाब्रबथाय। माल रोगाग्रा गारिया रेल लामानिफ्राय बारलांदों। मोनबा दाब्बाया रेल लामानिफ्राय बारलांदों। बालासराव जानाय जाथायनि सानथाम उनाव बे जाथाया उड़िष्याव फिन नुजाथिदों। माल रोगाग्रा रेलगारिया गंसे प्राइभेट सिमेन्ट कम्पानिजों सालायजायोमोन आरो रेलगारिया प्राइभेट नेर' गज रेल लाइनजों खारदोंमोन। बेयावनो माल लांनाय मालगारिया रेल लामानि बाहेराजों खारदों, जेराव मोनबा दाब्बाया रेल लामानिफ्राय बारलांदों। रिपर्टनि बायदिब्ला बे जाब्रबथायाव जेबो खहा जायाखै। ओजोंहाय बालासराव जानाय रेल जाब्रबथायनि करमण्डेल रेलगारिखौ सालायग्रा ड्राइभार आरो गार्डआ जाब्रबथायनिफ्राय जिउ रैखा मोननो हादों आरो बिथांनि गोरोन्थिनि थाखाय बे जाब्रबथाया जायाखै होननानैबो क्लिन चिट होबाय रेल बिफाना। रेल बिफाना फोरमायथिनाय बायदिब्ला इलेक्ट्रनिक इन्टारलकिं सिस्टेमाव बेले-बेजे जानायनि थाखाय बे जाब्रबथाया जानो मोन्दों, जेराव करमण्डेल एक्सप्रेसआ मेइन लाइनजों खारनो थाखाय ग्रीन सिगनेल मोनखादोंमोन। बे लेखायैनो मेइन लाइनजोंनो खारबोदोंमोन, नाथाय हरखाबै लुप लाइन जेराव मालगारिया थाद'नानै दंमोन बेजों खारलांनानै मालगारियाव सौख्रांहैदों, जेराव बे जाथाया जानो मोन्दों होननानै मिथिहोदों। नाथाय गोबाङानो सावरायदों बे जाब्रबथाया सोरनिबा खैसाराव जानो मोन्दों। आरो ओजोंहाय स्टेशन मास्टार जाय मुस्लिम बिथाङाबो खारखुमानानै दं होननानै खौराङाव गोसारदों।
दिनैनि खौराङा एसेनोसै खौरांखौ जोबजासिम नायनायनि थाखाय गोजोन्थों नोंथाङा आंनि चेनेलाव गोदानबा सानफ्रामबो फुंनि समाव खौरां मोननो थाखाय चेनेलखौ साबस्क्राइब खालाम आरो बेल आइकनखौबो क्लिक खालाम लोगोसे खौरांखौ मोजां मोनदोंबा लाइक कमेन्ट आरो शेयार खालामनो दाबाव गोजोन्थों